1200 थाखानि माने बिबार नायनो नागिरदों माने फ्रेन्ड्स कार्बि आंलं फैनायाव जोङो माने फाइनालि जोङो सासे सुबुंखौ जोङो लोगो हमनो थांगासिनो नै लोगो मोनमारसिगोन जोङो एक्सट्रा इउटिउबार औ नै जोंना ब्र'आ मोनफैबाय ब्र' नै जोंना लोगो मोनमारबाय जोंहा दायो थांगासिनो मा गोरबा Digli Digli apa? Digli Masgau. Digli Masgau. जोङो दायो थांगासिनो एक्सट्रा इउटिउबार ब्र'नि न'आव जोङो दायो थांगासिनो दिग्लि मासगाव स' दिनै लाइफआव माने बिथांनि न'सिम माने आगान हैगोन जोङो फार्स्ट टाइम दायो जोङो गामिखौ बेराय मोनफैबाय ना गोरबो Boriya, first time live Karbi Anglong बेरायगासिनो लोगोफोर दिगुलि मामोन गामिया Digli Masgau बावगारबाय थायो माने जोंना जों ब्र'आ माने जोंखौ माने गासै गामिखौ दिन्थिबाय गासै माने जों 50% माने गामिखौ गिदिंफ्रामबायानो बेसे गामि दं होनदोंमोनलाय बेयाव गामिखौथ' हिसाब खालामनो हाया दे गोबां दं आरोना बे एरियायाव ना ओमफ्राय ओरैनो बर' कमिउनिटियाव माने बांसिन दं नामा बांसिन बर'फ्रा बे जायगायाव बांसिन दं बेनिफ्राय साइडआव कार्बि जेनेबा एसे गोजानाव कार्बिफोर दं आरो माने बे लांहिन खोनाबाय थायोना नोंसोरो बे लांहिनि एरियायाव गासैबो बर' गोजा आरोना अभार बर' गोजा माने जोंथ' सानो माने कार्बि आंलं माने कार्बिफोरासो बांसिन दं नामा बर'फोरा खम दङ बिदि सानो माने जोंनि जायगायाव कार्बिफ्राबो दं खिन्थु दस्रा एरियायाव दं आरोना बे लांहिनि एरियायाव गैया एसेबां ओरैनो ब्र'मोननि गामियाव माने बेसेबांसो न'खरफोर दङ जोंनि गामियाव ना 130 प्लासनि गोजौआव जागोन आरोना जायखिजाया 150नि खाथियाव थांगोन 150नि गोजौआव थांगोन बाप्पा माने बिराद गेदेर गामि जोंनि गामिनि माने 50%बो जाया गामियाव स' बिराद गाहाम नांदों माने बेरायनानै बेजोंहाय बेरायना फैबाय गामिखौबो एसे नायबाय बिराद गोजोनदों ब्र'खौ जे जोङो लोगो मोनदों दिनै लाइफआव फार्स्ट टाइम बिथांनि न'सिम फैदों जोङो Few moments later. दायो जोङो फैलायबाय नै ब्र'मोनानि न'निफ्राय ओंखारबोलायबाय जायै लोङै ओंखारबोबाय बिसोरनि मादै आब' बयजोंबो दिनै लोगो मोनलायबाय आरो गामिखौबो एसे बेरायबाय जोबोद गोजोनदों आरो दायो जोङो गासैबो थांलायनोसै माने गोरबोखौ हगारहरबाय नै दैया थालांबाय दायो जोङो गोरबोखौ लोगो हमहैगोन आरो लोगोसे प्रग्रामखौबो एसे नायहैलायनोसै 15 minutes later. Hello friends, आं अबंसा बसुमतारी आरो नोंथांमोना नायगासिनो दङ आंनि चेनेल I Love अबंसा स' दायो जोङो थांगासिनो दङ दुलाराय बाथौ गौतमनि जे जथुमा एबा मेल बेवहाय जोङो थांनोसै मा सोलिगासिनो दङ नायहैनोसै एसे आंजों लोगोसे दङ गोरबो खुंगुर दङ नै डेभिड दङ आरो बेजों दङ एक्सट्रा इउटिउबारनि बिगोमा आदा दङ जोङो नायनोसै दायो गोजाम आरो गोदाननि गासै बिबानगिरि गेदेमा नोंथांमोन बिटिसिनि सिएम लिंहरजानाय नुजाथिफैनो हादों कार्बि आंलं जिल्लानि मोनफ्रोमबो बर' दुलाराय बाथौ गौतमनि जानानै मानव गेदेर गाहाय मावफुं सोद्रोमा गेदेमाखौ आङो बरायग्रोनो थाखाय खावलायबाय बाथौ गौतम महासभानिफ्राय लोगोसेयै दंबावो जोंहा कार्बि आंलं दायो जोङो फैबाय मार्केटसिम आरो मार्केटाव मा दङ मा गैया जों नायलायनोसै ना ब्र' जों माने लकेल मानसि सासे लाफाखादों नै दख'ना नायनि जोङो दायो दख'ना गोरबो दख'ना नायखि दख'ना नाय मा दं दे mana ma Saraswati dख'ना नायदों सरस्वती दख'ना पाटनि गैया malah kan putla lagi nama udah langsung logoफोर udah nomor no ada putla di kaso di kawannya di kayak apa sih
लागान अखौ लागोन नामा निखौ लानोसै र' लोगोफोर नायनोसै बेसां मोजां नांदो 100 थाखा आरो अ फिक्स रेट ना नै फिक्स रेट लिरनाय दंखायो बेयाव आरो नै आरो किउटखा लागोन ना गोरबो लानोसै नायनोसै र' नायनोसै दायो गोरबोआ लाबाय नैखौ एकदम किउट सा डगि doggy bear doggy किउट सा डगि लाबाय बेखौ गोरबोआ आं लायाखै दे गोरबोआसो लादो কি নাম এইটো ফুলৰ নাম হা এক নলিমা বাপ্পা এক নলিমা মানে बिनि मुङा फ्रेन्ड्स दायो जोङो माने बिबार फानग्रा गलायाव दंफैयो आरो जोङो माने 1200 टाकानि माने बिबार नायनो नागिरदों माने बे ओरैनो 1200 टाकानि माखासेबोथ' नुवाखै माने नायनायाव কিহৰ কাৰণে ইমান 1200 টাকা মানে এইটো মানে ফুল ফুলে না এইটো পাতে হা खाली पात माने नैबे खाली माने बिलाइल' बिलाइनि कालारा माने एसे माने गोजा गुलाफि माने बेजों माने नायनो एसे मोजां नुदों जेबो खास गैया खिन्थु बेनि दामा जादों 1200 टाका माने 1200 आंबो लानोसै माने एटु के 12 माह थागबो ना 12 माह थागबो केनेके थागबो मात्र पानी দি थागबो लागबो ना बाप्पा माने 1200 टाकानि दिनैसो नायदों माने बि दंफांनि दामानो जे 1200 Thank you. एबा लेनाय आफादगिरिनि बिबानखौ मोनदोंमोन आरो बै फ्रेन्ड्स दायो जोङो ब्रनिफ्राय बिदाय लानायनि सम फैबाय मानो होनब्ला जोङो गावस्रालायसिगोन ब्र थांसिगोन न'आव जोंखौ दोननो फैदोंमोन नालाय आरो जोंबो दसे उनावहाय जोङो कार्बि आंलंनिफ्राय माने टाटा बाय बाय होसिगोन माने दसे उनावहाय आरो बिदिनो ब्रखौ थेंक्स साबायखर बावदों मानो होनोब्ला जोबोद माने हेल्प होबाय जोंखौ बिथांनि न'सिम लांबाय बिथांनि गामि बेरायहोबाय कार्बि आंलंखौ एसे बेरायबाय बिदिनो आरो लोगो मोनबाय जोङो फाइनालि लाइभआव गिबि खेबनि थाखाय बिथांखौ बिथाङा जादों एक्सट्रा इउटिउबार मुंनि जि चेनेल बेनि माने एक्सट्रा इउटिउबार माने बेनि माने अनार नोंथांनि माने गुबै मुंखौ बुंनालाय खनसे गासैनो आंनि मुङा खोमदोन नार्जारि आरोना ओमफ्राय इउटिउबावथ' एक्सट्रा इउटिउबार होननानै बयबो मिथिखायो माने बयबो नङा गोबाङानो आरोना खावसे पारसेन्ट एसेबाबो स' बिथांमोनखौ लोगो मोननानै जोबोर मोजां नांदों आरोना स' कार्बि आंलंआव बिथांमोनखौ वेलकाम जासिबाय आङो लोगोसे जोंबो बिथांखौ वेलकाम खालामदों जोंनि अदालगुरि एबा जोंनि बिटिआरसिम बिथाङा सानसे जोंनि जायगायावबो जेन बेरायहैयो जोङो जेरै फैदों बिदिनो लोगो मोनगोन इयुनाव थांगोन सानसे नङा सानसे थांगोन प्लेन दंखायो बे आंनि बेजा साइडआव थांखागोन आरो ना सानसेब्लाबो थांबाथाय नोंखौ कन्टेक्ट खालामहरखागोन एडभान्सआवनो जोबोद गोजोनबाय बिथांजों लोगो मोना बिथांनि मुङा जादों खोमदोन नार्जारि ना खोमदोन नार्जारि आरो इउटिउब चेनेलावथ' आरो बयबो मिथिखायो नङाब्ला एक्सट्रा इउटिउबार थेंक इउ जोबोद गोजोनबाय आरो नोंसोरखौ बिदाय होआ दे नोंसोरथ' आंबो थांनो हागोन नालाय नोंसोरखौ बिदाय होआ स' दिनैनि जे शर्ट ब्लग बेखौ आङो एसेयावनो फोजोबनो सानबाय स' बाय लोगोफोर आंनि इयुननि भिडिअसफोराव एबा ब्लगफोराव नोंथांमोन बयखौबो लोगो मोनफिनगोन स' टाटा बाय बाय